खुलुमबाय गासै नायगिरि नोंथांमोनखौ आंनि INN बर' निउस चेनेलाव बरायना लाग्रोनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननिसिम माखासे सुंद' रादाब लानानै फैदों। गिबियावनो दङ भाइस एडमिरेल सन्जय बल्ला ABSMNM आ 10 मे खालारखालि भारतारि दै सान्थ्रि हान्जानि गाहाय मावख'आरि महरै बिबान नाजावदों। नैथि रादाबाव दङ केके मिस्ट्रिखौ 2024 मायथाइनि HDFC नि लाइफनि मासिगिरि महरै थिसननाय जाबाय। थामथि रादाबाव दङ बावैसो श्रीलंका हादोरा भारतारिफोरनि बिजा बेसेन नाङै हाबनायनि सम सिमाखौ बारायदों। ब्रैथियाव दङ 46थि एन्टार्कटिक ट्रेडि कनजाल्टिभ मिटिं ATCM आरो आबहावा रैखाथि आफादनि 26थि जथुम्माया 2030 मेसिम कच्चिआव खुंजागोन। बाथि रादाबाव दङ भारतारि अख्रांमा बिजिरसं आफाद इसर'आ इसर' प्रपल्सन कमप्लेक्स महेन्द्रगिरियाव एडिटिभ मेन्युफेक्चारिं बिरोंदामिनखौ बाहायनानै दिहुनजानाय मोनसे लाव-लाव रकेट इन्जिननि गुदुं आनजाद खालामनायाव जाफुंसारनो हादों। बे जाफुंसारनाया अख्रांमा मिशनफोरनि थाखाय प्रपल्सन बिरोंदामिनआव मोनसे मख'जाथाव दावगानायखौ दिन्थियो। द'थि रादाबाव दङ दिल्लीनि गिबि मन्थ्रि आरो आम आदमी पार्टीनि गाहाय अरविन्द केजरीवालखौ शुक्रबारनि मोनाबिलियाव तिहार जोबथेसालिनिफ्राय हगारनाय जादोंमोन। गोजौसिन बिजिरसालिया बिथांखौ सोलिबाय थानाय लकसभा बिसायख'थिनि फोसावदिंनो थाखाय 1 जुनसिम गेजेरारि जामिन होदोंमोन आरो बिथाङा जेलनिफ्राय गखांनायनि उनावहाय सुबुंफोरनि गेजेराव आं फैफिनबाय केजरीवालआ होननानै बुंदोंमोन। स्निथि रादाबाव दङ शुक्रबार खालारखालि HS आनजादनि रिजाल्टनि सायाव काछार जिल्लानि फरायसा एबसेन्ट नङैखौ एबसेन्ट होननानै रिजाल्ट ओंखारनायनि जेंनाखौ सुस्रांबाय होननानै मनज पेगुआ फोरमायदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव। दाइनथि रादाबाव दङ बाक्सायाव फेग्रा मुवा फालांगिनि बेरेखायै मोनसे मख'जाथाव सिग्रोमनायाव शुक्रबार खालारखालि जायगानि सुबुंफोरा सानै फालांगियारिफोरखौ हमदोंमोन। उमर फारुक आरो आमिनुर इस्लाम मुंनि सुबुंफोरनाव गंसे बाइक आरो गंनै मबाइल फनजों लोगोसे ड्राग्सजों बुंफबनाय गंथाम कन्टेनार थानायाव हमनाय जादोंमोन, जायखौ थाबैनो बाहवारि पुलिसनो गथायना होनाय जादों। गुथि रादाबाव दङ 10 मे खालारखालि अक्षय तृतीया फालिनायाव गासै भारतनि सुबुंफोरा गंगा दैमायाव दुगैनायजों लोगोसे धोरोमारि फालिथायफोराव बाहागो लादोंमोन। अयोध्यायाव राम ललानि मुसुखाया मनीष त्रिपाठीजों डिजाइन खालामजानाय मोनसे जर'खा गानग्रा खसाब गानहोदोंमोन बिथांमोनहा, जेराव आसामनि मुगा रेशम आरो एरि रेशम बाहायनाय जादोंमोन। बे ड्रेसखौ सोरजिनायाव त्रिपाठी आरो बिथांनि हानजाया फ्राय 85 साननि खामानि लादोंमोन। जिथि रादाबाव दङ गाजा सोहोरनि अल जैतुन नसुङाव नोगोरारि न'फोराव इजराइलनि गोबांथार कामानजों गावलायनाय जादोंमोन मैया हरनिफ्रायनो। 11थि रादाबाव दङ इरानआ 13 एप्रिलाव जब्द खालामजानाय MSC मेष राशिनि जाहाजाव गाखोनाय सा 5 भारतारिफोरखौ हगारदोंमोन। इरानाव भारतारि राजथान्दै थाग्रा खुलिया बृहस्पतिबारखालि बुंदोंमोन दि गासैबो सुबुंफोरा भारताव थांबाय। बिथाङा इराननि बिबानगिरिफोरखौ बिसोरनि हेफाजाबनि थाखाय साबायखर बावदोंमोन। नंगुबैयै इजराइलाव गाग्लोबनायनि सिगां इरानआ गाल्फ अफ आमाननि हरमुज पासनिफ्राय भारताव फैनाय मोनसे पुर्तगालनि फिरफिला जाहाजखौ दखल खालामदोंमन। बेयाव सा 17 भारतारिफोर आरो सानै पाकिस्तानजों लोगोसे सा 25 हानजानि सोद्रोमाफोर दंमोन। बे जाहाजआ सासे इजराइलनि अरबपतिनि मोनसे कम्पानिमोन। आद्रा थानाय सा 11 सोद्रोमाफोरा दासिमबो इराननि जोबथेसालियाव दङ। बिनि सिगाङाव 18 एप्रिलाव सासे भारतारि आइजो केडेट एन टेसा जसखौ हगारनाय जादोंमोन होननानै खौरांगिरिफोरनिफ्राय मिथिनाय जादों। 12 रादाबाव दङ IOF साइफर्सआ पेलेस्टाइननि खौरांगिरिफोरनि सायाव गुलि गावदोंमोन, बिसोरखौ गावसोरनि खामानिखौ मावनायनिफ्राय होबथादों आरो गाजा नोगोराव अल जाइतुन खाथि-खालानि गाग्लोबनायफोरखौ कभार खालामदों होननानै मैया हरनि गेजेरावनो खौरांगिरिफोरा ससियेल मिडियायाव हगारदोंमोन। दिनैनि रादाबा बेखिनिसिमानोसैमोन। गोजोनथोंसै। जुदि नोंथांमोना आंनि बेबायदि सुंद' रादाब हगारनायखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज आंनि भिडिअखौ लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होलायनो दाबाव, जाहाथे आंनि मोनफ्रोमबो भिडिअफोर हगारनायफोरा नोंथांमोननि मबाइलाव नटिफिकेसना सौहैयो। स' गोजोनथोंसै दिनैनि थाखाय।